थांनाय 7 तारिखआवहाय माकटाइगाव बिपिएफनि प्राइमारि सेक्रेटारि फैलाव नार्जारिया जे 2 नम्बर कक्सागुरिनि जे दालां गोबायखौ लानानै जोंनि 1 नं गसाइगावनि एमएलए जिरन सारखौहाय जे कारापसननि खोथाखौ जे बुंदोंमोन आरो जे जोंनि एमएलए सारखौ बखुनु दिन नायफैयाखै बे दालांखौ इउपिपिएल सरकार जानायनिफ्राय बे खोथाखौ बुंदोंमोन। दा बे खोथायैनो आं बुंनो सानदों जोंनि एमएलए सारा जोंखौ लानानै बे ब्रिजखौ नायफैदों, नायनायजों लोगोसे बियो जिअ'टेग खालामनानै लांदों आरो बे खामानियाखौ अलरेडि प्रप'जाल खालामनानैहाय फाथायहरखाबाय। बियो जागोन, जोंनाव बिसास दङ आरो गोबां बे ओनसोलनि रायजो राजाफ्राबो थाफादों। लोगोसे थानानैहाय बे ब्रिजआ जाथारनांगौ बेखौ एमएलएआबो बेथंबाबो बुंनानै होलांखादों आरो बियो जागोन, जों बेखौ मिथिखागौ। थांनाय 7 तारिखआव जे बिपिएफनि सेक्रेटारिया बुंदोंमोन बेखौ नायफैयाखै, आरोबाव खुनु फरदे बे दालांनि बिसयैहाय जानाय नङा होननानै बुंदोंमोन। खिन्थु बिसोरो सानग्रोनांगौमोन बे खोथाखौ बुंनायनि सिगां। दा बे अलरेडि प्रप'जाल हरखाबाय, बे ब्रिजआ जाथारगोन, बेखौ बिसोर हयथ' मिथियाखै। दा बेनिखाय बिसोर बेखौ बुंदों। दा आंनिफ्राय साननाया कारापसन माने कारापसना माखौ बुङो? जे स्किमखौ लाबोनानै मावाबारैनो थाखाखौ जाजोबो बेखौसो जों कारापसन होननानै मिथियो। खिन्थु दिनैहाय बे स्किमा जायाखै, जागोनसो, अलरेडि प्रप'जाल खालामनानै फाथायहरखाबाय, फैगोनसो। दा बेनिखायनो जों सानदों बिपिएफनि जे सेक्रेटारिया बुंदोंमोन बे जोंनि इउपिपिएल सरकारा गोबां खोथा होदों, गोबां खामानि मावनो थाखाय, नाथाय दिनैसिमबो मावफुंनो हायाखै होननानै बुंदों। खिन्थु दिनै जोंनि 1 नं गसाइगावनि एमएलए जिरन सारा माकटाइगाव एरियाफोरावहाय गोबांथार बेबादिनो अन्थाइनि लामाफोरखौ मावनानै होबाय आरो बेबादिनो मडेल अंगनबादि सेन्टार गोबां जोंनि माकटाइगाव लेभेलावहाय खामानिखौ मावनानै होबाय। आरो बेजों लोगोसे जोंनि माकटाइगाव ओनसोलाव बिसिडिसिनि जे थानानै जों सावरायनानै मिटिं खालामनो थाखाय जे सुबिदा बिसिडिसि अफिस जों बेखौबो मोननो हादों। जों बेवहाय बहुद गोजोननाय दङ। आरो बेजों लोगोसे जे जारागुरि हायार सेकेन्डारि स्कुल बिल्डिं बेखौबो एमएलए सारानो हरदों। आरो बेजों लोगोसे जों मिथिगौ खासियाबारि हाइ स्कुलनि स्कुल बिल्डिं बेखौबो जोंनि एमएलए सारानो हरदों। आरो बेबायदिनो हल्दिबारि, बिथ्रिबारि, बरगफा ओनसोलावहाय ब्रिज गोबां लामाफोर मावनायखौ जों नुनो मोनदों। दा बेनिखायनो जोंनि इउपिपिएल सरकारा नैबे 4 बोसोराव बे खामानिखौ मावगासिनो दङ, आरोबाव फैगौ समफोरावहाय मावलांबावगोन जोङो बिसास दङ। आरो बेवहाय खुनु बिपिएफनि बुंनाय बाथ्राया बेवहाय खामायहोनाय नङा। मानोना बिसोर 17 बोसोर अलरेडि सरकार खुंदोंमोन। बे 17 बोसोराव बे ब्रिजखौबो बिसोर मावनो हायाखै आरो गोबां खामानिफोरखौ मावनो हायाखै, जायफोरखौ जों दिनैनि सरकारा इउपिपिएल सरकारा मडेल अंगनबादि सेन्टार मावदों आरो बेबायदिनो लामा कालभार्ट बक्स आरो बेबायदिनो बे जोंनि जे ब्रिजआव जे जोंखौहाय माने नंखाय एमएलएआ नायफैयाखै होननानै बुंनाय बाथ्राया दा बेबो अलरेडि प्रप'जालाव थांखाबाय, बेयो जागोन। आरो आं दिनैनि जे बे मिडियाजों आरोबाव आं मोनसे बाथ्राखौ बुंनो सानदों दे जोंनि बिटिआर गभर्नमेन्ट प्रमद बर' सरकारा मोनथाम थांखिखौ मोजांथार खामानि मावदों होननानै आं बेखौ सानदों। मोनसेया जाहैबाय फरायसाफोरनि थाखाय मोनसे गिदिर खामानि मावदों आरो मोनसेया जाहैबाय डेभेलपमेन्ट खामानिखौ मावदों, मोनसेया जाहैबाय सान्थि प्रसेस्टाखौ लाबोदों प्रमद बर' सरकारानो। दा बेनिखायनो जों नायदो 1 नाम्बारावहाय जे सान्थि, गोबां जाथि गुस्थिफोरा जोङो गोबां समफोरावहाय गावजों गावनो गोबाव
हरनि 12टा 1टासिम जों बेरायनो हायामोन जों गावजों गाव गिनांगौ सममोन नाथाय जों दिनैहाय बे सान्थिया फैबाय बेबायदि गन्डगोल आरो गैले जों गिनांगौ गैले हरनि 1टा 12टासिमलाबो जों गिदिंनो हायो आरो जों जेब्ला क्लास 8 9 फरायो बे समावहाय जेला आं टिउसन लायोमोन बे समावहाय गोबांथार आर्मिफोरा बेंनानै थायोमोन फुङाव फैब्लानो जों टिउसन लानो होमब्ला जों आर्मिफोरखौ लोगो मोनोमोन दा बेफोरबायदि परिबेसा गैले दा जों फुंनि 4टा 5टा ओंखारलाबो जों बे परिबेसखौ जों मोनले दा बेनिखायनो सान्थिनि परिबेसा फैबाय जों बेखौ मिथिगौ दा बेनिखायनो बिफेबा जेरैखि बुङा मानो जोङो बेखौहाय रायजो राजाफ्रा अलरेडि मिथिखागौ सान्थिया दे फैबाय दा आरो बेजों लोगोसे जे जोंनि सुपार 50 बड'लेण्ड मिशन सुपार 50 जोङो डक्टर इन्जिनियार UPSC एग्जामफोरखौ जों जे होनायनि जे प्रसेसटाखौ जों मोननो हाबाय बियो गोबां गरिब न'खरनि मानसिफ्राबो जायफ्रा मेलेमजिबि गथ'फोर बिसोर पास खालामनो हायोब्ला सासे गेजेटेड अफिसार जानो हानायनि क्षमताया फैबाय सिगांनि जेरैबायदि सरकारा गावनि जाथि गुस्थिफोरखौ लांनानै सरकारि साख्रियाव गिदिर गिदिर अफिसारफोराव लांदोंमोन नाथाय दानि सरकारावहाय बेबायदि नङा गरिब न'खरनि मानसिफ्राबो जायफ्रा मेलेमजिबि गथ' बेफोरो मोननो हानायनि बेबस्थाया दङ तो प्रथमते मैं मिडिया बंधुसक नमस्कार जनाई तो আজি उद्देश्य हल 2 नम्बर खोक्सागुरी जी ब्रिज यो আজি 17 বছৰ আগত BPFৰ কালত এইটো কামটো কৰা হৈছিল তো এতিয়া আজি আমি UPPL চৰকাৰে আমি আজি 5 বছৰে হোৱা নাই যদিও আমি ইমান কাম কৰিছো আপোনালোকে শুনিব পাৰিব মই কৈ গৈ আছো তো প্ৰথমে আমাৰ মাকটাইগাঁও প্ৰাইমাৰীৰ আন্ডাৰত যিমানখিনি কাম হৈছে আমাৰ 1 নং গোসাইগাঁও MLA মহোদয় আমাৰ যিমান কামখিনি কৰিছে মই গাই শুনাই আছো তাৰ ভিতৰত প্ৰথমে আমি চাইছো যে শিক্ষাৰ ক্ষেত্ৰত যিমান আমাৰ মাকটাইগাঁও প্ৰাইমাৰীৰ আন্ডাৰত যিমান স্কুল আছে LP স্কুল ME স্কুল হাই স্কুল আৰু এই স্কুলৰ সাইডত অংকনবাদী যিবিলাক কৰ্মীয়ে শিক্ষা প্ৰতিষ্ঠান নোহোৱাকৈ ক্লাছ কৰিছিল কিন্তু আজি আমাৰ MLA ছাৰে শিক্ষা প্ৰতিষ্ঠানৰ কাৰণে প্ৰত্যেকটি স্কুলৰ সন্মুখত বা সাইডত এটা এটাকৈ অংকনবাদী স্কুল স্থাপন কৰিছে তাৰ কাৰণে আমি MLA ছাৰক ধন্যবাদ দিব লাগিব তাৰ পিছত নাম্বাৰ 2ত আছে MLA ছাৰে আমাৰ জিৰণ বসুমতাৰীয়ে প্ৰত্যেকটো গাঁৱত মাকটাইগাঁও প্ৰাইমাৰী আন্ডাৰত যেটো জলসিঞ্চনৰ বিভাগ না আছিল যদিও আজি আমাৰ প্ৰমোদ ছাৰ ডাঙৰীয়াৰ নেতৃত্বত আমাৰ MLA ছাৰৰ সহায়ত যিমান আমাৰ পানী যোগান বিভাগৰ আঁচনি আছে আপোনালোকে চাব পাৰিব আমাৰ মাকটাইগাঁও প্ৰাইমাৰী আন্ডাৰত প্ৰত্যেকটো গাঁৱত পানী যোগান আঁচনিটো সম্পূৰ্ণ কৰি দিছে আৰু ইয়াত ৰাইজে পানী যোগান সুবিধাটো লাভ কৰি আছে তাৰ পিছত নাম্বাৰ 3 যেটো ব্ৰিজ নাকি BPFৰ হাংগু পাংগুৱে কিছুমান মানুহ লৈ 2 নম্বৰ खोक्सागुरी যেটো ব্ৰিজ 17 বছৰ আগত এই ব্ৰিজটো কাম সম্পূৰ্ণ নকৰাকৈ এনেকৈ থুই দিছিল তাৰ পিছত এই ব্ৰিজটো আমাৰ গোসাইগাঁও MLA জিৰণ বসুমতাৰী ডাঙৰীয়া কিছুদিন আগত আহি ভেৰিফিকেশ্যন কৰি গৈ প্লাই তাত এটা মানে জিঅ'টাক মাৰা হৈছে আৰু প্ৰপ'জাল ইতিমধ্যে পঠিওৱা হৈছে তো ইতিমধ্যে কামবিলাক হ'ব আমি আলোচনা কৰি আছো প্ৰাইমাৰী BCDC আমাৰ ব্লকৰ পৰা আহি মানে এইটো তদন্ত কৰা হৈছে তো ইয়াত BPFৰ হাংগু পাংগু নেতাই এতিয়া মানে ঠাই নাপাই ভোটৰ মানে ক্ষেত্ৰত এতিয়া কোনো জায়গা নাই কোনো কাম কৰা নাই হিহতে আৰু কোনো কথা নাই মানে কোনো উপায় নাই হিহতে মানে বাকি কি কৰিব কি নকৰিব ভোটৰ মানে ক্ষেত্ৰত হেইটো মানে নানান ধৰণৰ মানে আমাৰ ওপৰত মানে কিবা এটা দুখ চাপি দিব খুজে হিহতে কিন্তু এইটো নহয় আমি ব্ৰিজটো কাম কৰিম আমি ইতিমধ্যে MLA ছাৰ ডাঙৰীয়া MLA ছাৰ জিৰণ বসুমতাৰী ডাঙৰীয়া ছাৰে চাই গৈছে তো জিঅ'টাক মাৰা হৈছে অলৰেডি জিঅ'টাক মাৰাৰ পিছত প্ৰপ'জাল দিয়া হৈছে দিয়াৰ পিছত এতিয়া কামটো আৰম্ভ হ'ব
তে ইয়াৰ ভিতৰতে এই কামখিনি হ'ল। আৰু লাষ্টত মই এটাই কথা ক'ব বিচাৰোঁ, আমাৰ প্ৰমোদ ছাৰ ডাঙৰীয়াই BTCৰ ভিতৰত ইমান এটা শান্তি পৰিৱেশ ঘূৰাই আনিছে। আমি আজি জাতি বৰ্ণ নিৰ্বিশেষে আমি ৰাতি 11টা 12টা আমি মানে সকলো জাগাতে আমি ঘূৰি ফুৰিব পাৰোঁ। এইটোৱে আমাৰ প্ৰধান্য কাম। আৰু ইমান মানে আমাৰ MLA ছাৰে যিমান আমাৰ মাকটাইগাঁও প্ৰাইমেৰীত কাম কৰিছে, বহুত কাম কৰিছে, ছাৰক অশেষ ধন্যবাদ। তো এইখিনি মোৰ কথা। MLA नि सायाव जे अजद दैखांदोंमोन जे गंसे दंफांनि दालां बेखौ बानायाखै आरो MLA रां जाख्ल'नायजों सोमोन्दो दं ना, बेखौ लाना मा बुंगोन नोंथाङा? गिबियावनो मिडिया नोंथांमोनखौ आङो साबायखर बावहरो। आं दिनै गावखौ सौभाग्य होननानै मने खालामो। नोंथां मिडियानि गेजेरजों बेफोर बाथ्राखौ आं बुंनो थाखाय थामथिम जाबाय। जिखिजाया 7 तारिखआव जिथुनाखि बिसोरो बिबृति होदों, जिखुनाखि अभियोग खालामदों, बुंनो थाङा बे गासिबो एकदम नंखायथार। बे खामानिखौ MLA बो फैदों आरो जोंबो दंमोन, रायजो राजाबो दंमोन, बेखौ प्रसेसआव लांखाबाय, बे अलरेडि बे जाखासिगोन। दा बेखौ बबे खेथ्रआव बिसोरो जाख्ल'दों माख्ल'दों होननो हाखो? खामानियानो जायाखै जेराव, बबाव जाख्ल'नो मोनखो बियो? नोंथांमोना एसे सिन्था खालामनानै नाय। रायजो राजानिसिम आं बेखौनो खावलायहरो, जेराव खामानियानो फैयाखै बोरै जाख्ल'नाय, बोरै कारापसननि खोथा बुंनो हाखो बिसोरो? बे नंखाय, मिसा एकदम। बिसोरनि जिथुनाखि अभियोग, बिसोरनि जिनाखि माने माबा खालामनाय, प्रसेस खालामनाय, बे एकदम मिसा। मानि थाखाय बिथांमोना बेबायदि अजदखौ दिखांदों होनना नोंथाङा बुङो? अजदआ बेनो, बिथांमोनहा जेबो लामा गैलिया, जेबो माबा गैला। बिथांमोना गावसोरनि पलिटिकेल लाबा लाबनि थाखाय बे खामानिखौ बिथांमोना बुंदों। बे एकदम मिसा खोथा। जुदि माबानिफ्राय नायफैनो हागोन, बयबो नायफैनो हागोन, खामानिया माने जे सुरु जादों ना मा जादों, जिनिसा प्रसेसआव दङ। MLA गावनो निजेस्व जिअ'टेक खालामनानै थांखानाय, बे खामानिया जागोनसो, बेवहाय कारापसननि जेबो खोथा गैया। दा बिथांमोना फिसा फिसौ माबाफोरखौ लानानै, बिसयफोरखौ लानानै बिथांमोना दा बेबायदि भाइरेल खालायगासिनो दङ। जेबो नङा, बिसोरो दा इलेक्सना खाथिखाय मा बुंगोन मा बुङा, जेबो बाथ्राथ' बुंहैनो हाखाला। आरो जुदि नोंथांमोना इसिबां दरद दङब्ला, नोंथांमोननि आमोलावबो बे दालाङा दंखायोमोन गोबायैनो। होमबा 15 बोसोर सासन खालामदों नोंथांमोना, बे समाव मानो बानायनो रोङाखै? मानो बानायनो रोङाखै बिसोरलाय? मा जानानै थाया? दासो बानायनो नागिरनायाव नोंथांमोना अभियोग खालामदों। बेथ' एकदम नंखाथार, दुर्भाग्यजनक बियो। बिथांमोना मोनसे बाथ्रा बुंबाय थायो जे गामि ओनसोलाव इउपिपिएलनि समाव जेबो डेभेलप जायाखै होननानै, बेखौ लाना मा बुंगोन? बेथ' बिथांमोननिसो बाथ्रा। डेभेलप जादों जायाखैखौ रायजोआनो नुगासिनो दङ, बयबो अनुभब खालायगासिनो दङ। दालां जादों, लामा जादों, बहुद धरনের खामानि JJM जादों, आरो अंगनवाड़ी न' जादों, गासिबो जाजोबदों। बे 4-5 बोसोरावनो प्रमद बर' सरकारा बेफोरखौ मावनो सक्षम जादों। नोंथांमोना 17 बोसोर सासन खालाव बेफोरखौ मा खालामनानै थाया? जों प्रमद बर'खौ बेखौनो जों बाख्नायनांगोन। हाग्रामानि आमोलावहाय बेबायदि जोङो जिरायलायनानै सान्थि परिबेस जोङो जिरायनानै रायलायनो हायामोन। मोनाबिलि जाबाथाय गावनि फिसाया बबावबा थांदोंब्ला मोजाङै सफैगोन ना सफैया, बिनिबो मोनसे सन्देह दंमोन। थ' दा बेफोरबायदि परिबेसा गैलिया। हरनि 10टा 11टा 12टा गिदिंबाय था, जेबो उसुबिदा गैया। मुस्लिम बुस्थुआव बर' थांनो हाया, मुस्लिमफ्रा बर' बुस्थुआव फैनो हाया, आदिबासिनि गुनाव थांनो हाया। बेफोर परिबेसखौ दिनै सोर लाबोखो? जों प्रमद बर' सारासो बेखौ लाबोबाय। हाग्रामानि समावथ' दाङाबाजि, ब्लाड सेटलमेन्ट, बुथारलायनाय सुथारलायनाय, आर्मि कामान्ड' लाबोनानै गामि हाबनानै निर्दोषि मानसिफोरखौ बुदलाबायदों, गावथारलाबायदों। दा बेफोरबायदि परिस्थिति गैया। लाजिनांगौ बिथांमोना। नङै बाङै फिसा फिसौ मेटारखौ लानानै बेबायदि मिडिया लेंहरलायनानै खालामनाया एकदम दुर्भाग्यजनक। जेबो नङा, बेफोर गासिबो नंखाय। आं बुंगोन बेखौ, आरो आंल' नङा, एरियानि जेसेबां नैबे कक्सागरिनि जेसेबां इन्टेलेक्सुयेलफोर दं, बिथांमोनाबो बुंनो हागोन। जिखिजाया बेफोर गासिबो नंखाय।
बे बिथांमोना गावसोरनि पलिटिकेल लाबा लाबनि जुनै बे जिनिसखौ बिथांमोना बुंगासिनो दङ। मोनसे गोजोनथाव रादाब क'क्राझार सहरनि साई मन्दिरनि साखाथियाव R&B र'ड वार्ड नम्बर 6 आव थानाय ब्रह्मानन्द ITI क'क्राझारा नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों मोनसे सनानि खाबु। आथिखालनि बादायलु मुगायाव नोंथांखौ साख्रिनि थाखाय साखाफारा खालामनो ब्रह्मानन्द ITI क'क्राझारा गासै मोनबा भकेशनेल कर्स लानानै फैदों आरो बे मोनबा भकेशनेल कर्सफोरा जादों इलेक्ट्रिशियन कर्स 2 years कर्स, स्टेनोग्राफी 1 year कर्स, COPA कम्पिउटार अपारेटिं एन्ड प्रोग्रामिं एसिस्टेन्ट 1 year कर्स, बिउटि एन्ड वेलनेस 1 year course, sewing technology 1 year course. Beauty and wellness आरो sewing technology आव नोंथाङा बेसेनाङै मुं थिसननो हागोन। ब्रह्मानन्द ITI क'क्राझाराव highly qualified faculties दं आरो 100% job assistant। बेजों लोगोसेनो बेयाव flexible class timingनि खाबुबो दङ। बेयाव CIPET, टुल गुवाहाटी बायदि नेशनेल इनस्टिट्युटफोराव एजुकेशनेल टुरनि थाखाय लानानै थाङो आरो रेलवे वर्कशप, बङाइगाव, APDCL बायदिफोराव इन्टार्नशिपनि थाखाय दैथायहरनाय जायो। आबुङै मिथिनो थाखाय ब्रह्मानन्द ITI क'क्राझाराव थांनानै एबा 9101325849 एबा 863868324 मबाइल नाम्बाराव कल खालामनानै सोलाद लानो हागोन।